बाथौ खेराइ रेजर्टआव लांनानै जोबोद मोजां बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर गावसिनि नेताफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो मोजां बेखौ बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन सार मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय BPF नि मानसिफोरा होनाय जे साख्रि बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंबाय मैया गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां PWD बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां माखासे दङ गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामनांदों जोंनि BTC सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिन फिल्ड बानायनाय जादों बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों UPPLनि दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों बिराद सेक्रिफाइस खालामदों जायनि थाखाय BTC सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों दिनै बिथांमोनहा UPPLनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो हम मिनिस्टार फैब्ला बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होयाखै 17 बोसोराव BPF फाब मावलांनायखौ UPPLआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुङो बे 17 बोसोरनि UPPLफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा 17 बोसोर BPF-आलायनो 17 बोसोर जेबो मावाखै जोंलाय माब्ला 17 बोसोर सालिया 2005 निफ्राय इलेक्सन जायाखै आगोलनाथ' सायला गामसे दा जों मावदों मावाखै रायजो राजायाथ' प्रमान होगोन दा गावसोरो मा मावखो जों जेबो मावाखै हमनानै ला जों जेबो मावाखै बिथांमोना मा मावखो मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोना खोन्थानाय जेबोथ' खोन्थानो हायाखै नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो बेखौथ' जों मिथिबायना 3 बोसोर जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो बेखौथ' रायजो राजाबो बयबो मिथिजोबाखै नंगौना नङा BTC-आव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि अन्थाइनि बालानि दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो बेखौलाय जों खोनायाखै होनबा दा आरो BTC-आव जेसेबां साख्रियालफोर दङ बेनि बेथनखौ BTC-आनो बेथनखौ होयो बे खमथाया BTC-जों दं रिसेन्टलि एक सप्ताहबो जायाखै दा मोनसे नटिफिकेसन फैदों बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला अब्ला BTC-नि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ